Tolak karena bara karena terus tahu kira. Pas tahu kira bara karena. Best of luck. Thank you. Best of luck. Thank you. Mazang kade. Dah karena terus tahu kira terus. So dayo जों सफैबाय सरायकला 7 FPN Assam पुलिसनि केम्पआव बावहाय राइट साइडआव हौवाफोरा लाइन जादों डे 1 बियो देन बेनिफ्राय हौवाफोरा माने गासैबो माने उदालगुरि गोजा बे जाबाय गासैबो हौवाफोर ओमफ्राय ओरै लेफ्ट साइडआव अल डिस्ट्रिक्ट BTC कंबा डिस्ट्रिक्टनि दङमोन ओभारअल गासैबो मथामथि 3000 जागोन नामा हिनजावफोरा बारा डाटाखौ मोनाखै खिन्थु हौवाफोरा एसे खम दं आरो उदालगुरि हिसाबै दा बेयाव सोगासिनो दङ मा नायदों होनोबा फार्स्टआवनो एडमिट अरिजिनेलखौ नांगोन गांनै बेनिफ्राय पासपोर्ट फट'ला आइडि प्रुफ एनि वान आधार कार्ड भटार कार्ड जि दङ लाबानो जाबाय ओमफ्राय जेरक्स कपि खालामनानै लाफाबानो जाबाय अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नायाखै अके टेनसन गैया नोंथांमोना अब्लाबो लायोबा मोजां फिउचाराव जाहाथे बियोबा होनो हानाय बायदि मेडिकेल टेस्ट गैया नकनि बेफोरखौ जेबो नायाखै खालि चेस्ट हाइटखौ नायदों वेटखौबो एसे नायदों आरो हिनजावफोरखौ फार्स्ट खारहोदों खिन्थु गाबोननिफ्राय हौवाफोरा फार्स्ट जागोन खारन गाबोन हौवाफोरल' दंना दिनै हिनजावफोरखौ होग्रोबाय आरो दा सिख्लाफ्रा ओरैबायदि जस दङ आरो बिराद किउट दङ बिराद समायगोन माने खाखि गानोबा हाग्रायाव आरो फरेस्टाराव बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय जाहाथे साख्रिया जायो जुलाइ लास्टआवनो होनो हागौ रिजाल्टआ सबसे फार्स्ट फैनाया नै नायदो फार्स्टआव एक्सुवेलि खारनाङा आंनि मथेबा बेस्ट अफ लाक फार्स्टआव खारबा खिन्थु आदै सागोन Maya ko nising maya ko. एकदम सोरबा खारदों सोरबा थाबायदों बेस्ट अफ लाक खारगोना बारा खारना दसे थाबायग्रो फार्स्टआव थाबायग्रो बारा खारनाङा बेस्ट अफ लाक Best of luck. Thank you. मोजां खारदो दा खारगोना दसे थाबायग्रो गरम खालाम देहाखौ फार्स्टआव डाइरेक्टलि रानिं करिब नालागे दायो खारनाङा थाबायग्रो गरम खालामो देहाखौ नङाबा आदै सागोन थाबायग्रो बेस्ट अफ लाक खारग्रोनाङा थाबायग्रो फरेस्टार जाबाय दे ओरै लादो बेस्ट अफ लाक दा खारना थाबायग्रो गरम खालाम देहाखौ खारनाङा आदै थाबायग्रो दे ओरैबादि मानसिनि हिनजावफोरा गासिबो डिस्ट्रिक्टनि ना खतरनाक बेस्ट अफ लाक এতিয়া লাহে লাহে খোজ কৰি যোৱা ডাইৰেক্ট ৰানিং কৰিব নালাগে পুৰা সপাই যাবাই सिख्लाफोरा अयथासार
बेस्ट अफ लाक मोजां खार थाबाय दायो खारथ'ना बयबो जस एकदम जसाव न Hey, Bazi! Best of luck! Katarnak, kasih jual sana kaza. Lasna. Best of luck, Maya. Mana so training mana so. Best of luck. Thank you. Best of luck. Thank you. दंबावो जोबाखै टेस्टआ जाबाय हिनजावफोरा फार्स्ट हगारदों ओमफ्राय बे हिनजावफोरा हगारखांनानैसो माने हौवाफोरखौ होगोन जाहैदों आरो दा फार्स्टआव खारनाङा डाइरेक्ट नङाबा मेंगोन फार्स्टआव थाबायनानै मोदोमखौ एकदम गरम खालामना ला आरो होमबा दा आरामसे हागोन नोंथांमोना मोजां खार Kardo, selamat kardo. Wah, boyfriend ku samdo kardo, aram saya berat. Karena mana? Kau tangan kasih support. Maya. चलो आगे Maya, benar. Best of luck, Foresta. ओरैबायदि मोजां खारदों हिनजावफ्राबो मोजां खारदों थाबायदों नोंथांमोनाबो नेक्स्टआव जायनाखि हौवाफोर फैयो मोजां थाबाय जेबो टेनसन गैया हाखागोन नाय ओरैबायदि मोजां खारदों नाय खायसे थाबायदों खायसे खारदों आरो नाय मोजां खारदों ओरैबायदि मोजां खारदों आं अननानै सोरनोबा दै होबाय माने दैयाथ' दङ दंनायालाय बाट माने मोननो नागिरा ना जायगा सोदों नालाय ओंखायनो दैखौ एसे होलांसै आरो अननानै आरो आङो एक्चुअलि दैखौ बारा बुरजा लायाखैमोन गंब्रैसो लादोंमोन बटल जोबबाय जोबोर मोजां थाबायदों खारदों माने जायगा 1 किल'मिटाराव 6 केमेरा दङ एन्ड दैबो दङ आरो ना गभर्नमेन्टआनो खादों फ्रियावनो दैखौहाय मोजां खारबानो जाबाय टेनसन गैया नोंथांमोना मेक्सिमाम हाबनो हादों